Question number 1. आसामखौ सिगाङाव मा मुङै मिथिनाय जायोमोन? अप्शनाव होनाय दङ बनगा, कामरुपा, आनगा, बायसाली। बिदिब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर बी कामरुपा। Question number 2. गाहायाव होनाय बिजाबफोरनि गेजेराव मोनसेया आसामनि गिबि जारिमिननि फरायसंनायनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांथारसिन थुनलाइयारि फुंखा। गाहायाव होनाय बबे मोनसे बिजाबा? अप्शनाव होनाय दङ द महाभारता, द हर्षचरित, द कालिका पुराना, द अर्थशास्त्र। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर सी द कालिका पुराना। Question number 3. आसामनि गिबिसिन राजाया सोरमोन? गाहायाव मोनब्रै अप्शन होनाय दङ। बेफोरनो जाबाय महिरंगा दानबा, नाराकासुरा, भास्कर बर्मन, नरनारायण। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर ए महिरंगा दानबा। महिरंगा दानबा आसामनि गिबिसिन राजामोन। दानिया फैदो कुइसन नम्बर 4. आसामनि गिबिसिन जारिमिनारि राजा फोलेरा सोरमोन? अप्शनाव होनाय दङ पलाश, बर्मन्स, नाराकास, सलस्तम्भस। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर बी बर्मन्स। कुइसन नम्बर 5. बर्मन राजफोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? अप्शनाव दङ भास्कर बर्मन, नाराका बर्मन, पुष्य बर्मन, महिरंगा दानबा। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर सी पुष्य बर्मन। कुइसन नम्बर 6. बर्मन राजफोलेरनि मावख'आरि रावा मामोन? अप्शनाव होनाय दङ एसामिस एन्ड बांला, कामरुपी, प्राकृत एन्ड संस्कृत, राजबंशी एन्ड नेपाली, none of the above। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर बी कामरुपी, प्राकृत एन्ड संस्कृत। कुइसन नम्बर 7. गाहायाव होनाय बबे बर्मन राजाखौ महाराजा धीराज मुङैबो मिथिनाय जायोमोन? अप्शनाव होनाय दङ पुष्य बर्मन, महेन्द्र बर्मन, भास्कर बर्मन, समुद्र बर्मन। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर ए पुष्य बर्मन। कुइसन नम्बर 8. सा भारताव भास्कर बर्मननि सामरा सामरि सोरमोन? अप्शनाव दङ गपाला, हर्षवर्धन, समुद्रगुप्ता, ध्रुव नारायण। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर बी हर्षवर्धन। कुइसन नम्बर 9. हिउएन सांआ बबे कामरुपा राजाखौ सानजा भारतनि एरिस्ट'क्रेटिक राजा महरै बरनायदोंमोन? अप्शनाव होनाय दङ ब्रह्मपाला, बाला बर्मन, भास्कर बर्मन, नरनारायण। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर सी भास्कर बर्मन। कुइसन नम्बर 10. कामरुपानि सोमोन्दै मुंख'नाय हिउएन सांनि बिजाबनि मुङा मा? अप्शनाव होनाय दङ सिइउकि, बुरानजि, इन्डिका, हिस्ट्री अफ आसाम। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नम्बर ए सिइउकि। गोजोन्थों।